चीनी बुबागारा बीर बिक्रम किशोर माणिक्य बहादुर देबबर्मनि तिनि तंगथक आचाइमा सालो हास्तेनि जत लोकरकनो सिबाइते खाकसामा याफारो ini belai tongtongmani sal tam ningkano gotham saimano ini sini abubagra Maharaja Bir Bikram Kishor Manikyo Bahadur Debormani dini achaima sal nol gotham saima hayung monangai saimano Maharaja Bir Bikram kaisa adunik upakar modern architect rajani bisingo raja modern architect jago adunik upakar jago dini achaima salor goi जोंङो त्रिपुरा हानि बिनि प्रजांगै जों बनो बिनि आसामा सारलो जोंङो सरिलाम उनि सरिलाम एस्ट एसेंब्ली कन्स्टिट्यूशन दिनि बिश्रामगंज बिनि स्टेच्यू नि अवा जों खुम्बा लायखा बरम लायखा खुमियाफोर लायखा खुमालाकार लायखा बनो मुतु खाय जोंङो लाव लाया खुलायै जों दाबो प्रग्राम खाया थां दङ बेलायके तंथंबानि जों अ हायुंगो जे जात्रक बुनि कुनो राजा क्रिया मकरै जोंखौ कायसा राजानि बंश सकलायो जों अरसिनि महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बंखा सिनि ताबुक महाराज प्रजोत किशोर माणिक्य बहादुर देबबर्मन बिनि बुसुकलायो एवं बिनि बुस्ला अंकै किरीट बिक्रम किशोर महाराज किरीट बिक्रम किशोर माणिक्य बहादुर देबबर्मा बिनि लाइबुमारक बेलाय आबं वानामा सिंचा बेलाय सामुं खायलाका हायुंगो बकथां टंसाक बिनि उनाव सामुं खालायमारनो वान सप्लायनो जों जतन ताबुक खाथं लायजाक कमं लायजाक बिनि अबनो पट न अनुसरण खायलाय जों ताबो सलिनाय दङ जों जातिरक थानजाना नाय दङ जातिरक थानजा तेबुंनो नांनाय मबाइयाखौ सप्ते मासाब जानाय अमकुनो पलिटिकल नि बेपारो संगरो तिनि अर बनो बरम रलाय माने खम याफोर माने बनो बिनि याखंगो सं गलाय बरम माने आबुसिमिया और जत बरक तम वानसा तम तकसा तम बुनि बसं थं मंथं राजा राजा न से राजा राजा हिसाबै संगरो बनो बन मननानि बागैनो संगरो अत्र एलाकानि जारा दफना हमदांनाय जाति दफ हमदांनाय नाना राजानो बरम नना मुसुंनाय रक विशिष्ट बर रक एवं सिनि और दफना हमदांनाय समाज सेवी बर रक बरक बाहायनो तिनो रक पार्टिसिपेट खायजा बरक बांग सुबहन खायजा कारण ओ राजानि आसामा सारनो जों राजा दंसा आसामा सार पालायमान राजा करिके जों पुरो पालायमान खमबा बनबांनि राजानि सालंखा आसामान सालंखा बेलाय गुरुत्वपूर्ण बेलाय इम्पोर्टेन्ट बंखा राजानि बिसुं राजा गासै मुतु खायजानाय राजा बनि बागैनो जों दिनै अर कुथुमलाया फुलायै जों अर सिनि मथा गायसा जों मम खालायै जों अर कुथुमलाय मांखा बेलाय हामबाय मार अर फायमानजा फायनाय सिनि ससियेल एक्टिविस्ट ससियेल वर्कार सिनि अर दङ सिनि ताकु बुद्ध सिनि MDC ताकु फायसकबायजा बनवा हामबाय मार सिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट अमनि देबबर्मा सिनि टेपनि दङ टिगेसनि दङ विशिष्ट समाज सेवी बरक दङ DWYT जत बरक दङ बरन बेलाय हामबाय मार दिनै राजानि बार्थडेनि उपलक्षे 115 तम 1908 बआसायाव 19 अगस्त 17 मे 1947 के बिनि लांमा सखा बदेन लुई मुथांका बनो मुतु खायलेनि अमु संतिनि अर बनो गरम लायै बिनि आसना साला गरम लायै अर खाटुं लायजा टंग लायजा जतनो जों अर दारा फायने रक जों खाटुं लाय टंग लाय आखलाय जों बाजि सांमानि बिसिंति बनो बरम मन बिसिंतिखौ टंग लाय आखलाय जत मीडिया पार्सनफोरा हामबाय
जों जतनो शिव तिनि सिनि त्रिपुरा हास्टेनि सिनि बबागारा महाराजा बीर बिक्रम नि 115तम आचाइमा साल बिनि आचाइमा साल रुपैनाय दिनै अर बिश्रामगन्जआव सिनि चरला मलक कमिटि बाय कमन नायसा बिनि बादनो जों अर सेलिब्रेशन खालामनानै थाङो दङ बिनि अर बिश्रामगन्जनि मास्टार पाराव अर बिनि आं थांबाय राजा अ जागा जों जतनो मिलिलायनाय बिनि 115तम जन्मदिन खायखाबा आचाइमा साल पालन खालामनानै थाङो दङ दिनै जतनो शिव जों गोबांबा बरफफोरनि कतर बरफफोरनि आचाइमानि थैमानि साल बा पालायाव केबा जों आइगेनि सिमिक सोरानि सिमिक न सिनो हा अ सिरिसितिनि सिमिक 184 जना जे शासन खालाय थानाय बरफनो मुतु खालायजागिया बरफनो सोखामाय तनजागो बंनि इतिहास नो फोरोंजागिया परिरजागिया आबनो तरक सोंरोक सावैनाय ताबु सिनि महाराजा बीर बिक्रमनि जों प्रत्येक बছरनो बिनि जे आचाइमानि साल दिनै सिनि त्रिपुरा गभर्नमेन्ट छुटि घोषणा खालामनायनि बाद दंखा तै जों जतनो शिव सिनि एयारपोर्टनि बुमुं दं बिनि मुङै ओंखा जदिव सिनाबो गोबां मा सालमोन जाय डिमान्ड दंमोन अमाके जों गोबां मा सिनि राजानि थाय राजानि बहाय सिनि इतिहासनो जों सिनि नेक्स्ट जेनेरेसन दं फोरोंनानै बा माने सिरनानै जों सायथ'गै दङ जों अमो दिनै एडिसि हाबांगो सिनि बबागारानि नेतृत्वे जे दिनै जे बरफनि जों जन्मदिन पालाय दङ बनि बुफुक महाराजा प्रदुत किशोरनि नाहार मुंबाय जों दिनै अशोक जरा आगुगै फैखा जों थिनांगो तेबो आगुगै थांनाय जों जतनो लगिरलांनाय जों पालबाक्सके थांजा दंखांके जों सिनि इतिहास नायदोंमोन सिनि कमाय थांजा सिनि ककथाय सिनि हा जों जतनो मानाय हानि बागै दिनैनि हाय अ तंतक सालो आं जत हास्टेनि लुकुरकनो कयजन मुचुंगो जों जतनो थानसाखौ दंगोन जाय तै दजखरमोन जाय सिनि बबागारानि कक खनाय जों जतनो पालबाक्सके दिनै जतनो सेलिब्रेशन खालाय माने बिसिंतनाय जों जतनो थानसाखौ दंगायनो तै दंगादि तै हालक गतां नारक लायन बागै आं करो 19 আগস্ট सिनि हाकतर बांला मेनमन राजतंत्र ओ हाकतरनि पाइथाक बबाग्रा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुरनि 115 बार बिनि आचाइमानि बारो जोंगर हहम दंखाय यां ओ बिस्रांमोन आमसनि बरक गथुमलायो काबो दिनैनि जे बबाग्रा बिक्रम किशोरनि जे पालायमानि साल बाहाय हास्ति गोनां जा पालाय जागै दं ना ताम बाहाय आं बेलाय पयट खायो तामगै बनताव खूब काहाम के इम्पोर्टेंट रखा गवर्नमेंट থেকে পাবলিক থেকে সারা ত্রিপুরা এবং ত্রিপুরানি ফাতারো যারা ত্রিপুরা সারক বর্ব হহন্দনखाय অ প্রোগ্রাম পালিতङा ত্রিপুরা सब बसंसिनि पालाया अन्य बसं बरो पाला आबो पालायमान नुखा सेमानबो तामगै सिनि हा बुबाग्रा तो निनि वानसा तिप्रासा जतनिनो बुबाग्रा एके बिनि तलाव बबाय तङै फाइनेरक बरु पालन खायो खाइतुं तावदरा तामरक सानामस मनते तिनि हास्ति बरक तंनाय आनि कक हाइसे कक बिसि सानामु सुंलिया बिनि आसाइमारक बताम खाइका तामुंलांखा भक्ति बरक आबो सालिया आनि साना थांमोन हाइसे बिनि तमुं बिनि वानसुंमुं बिनि तांमुं आबोनो सोंबताबो सोरङिमा थांसिनाय जेमन ब हाबुबाग्रा तंफ्रु अहानि जे तंखुरि बरनो चाबैनाय थानजाके हामजागै मरुगलांखा सारलांखा इभेन 41 42 43 रुसना साखलाबाद आय नवाखाली दांगा सासारा नांफ्रु लाख 102.2 माइचारखा प्राय 100 फ्लाइट नि बारा नावै सामुं नुमुर साप्लाय खायखा आसेका हामजागौ बिनि हावजारा तंनायनो एके तामके कक थाइसा ब सालांमनि ए आनि बाबु संसाव नरक तंमा कसम बसा फाइबिगा थानजां बायदि बसारक रिसुमहाय खिग्रक थानजांदि जोंताब थानजा मांलायनाय थानजागा तङै सांमा सारनाय ताइ त्रिपुराव जे तंकुरि बेबाग बबाग्रानि बसारक बिनि मुरजाक जों मेराहाय
जतन जों बनि कक बिनि सामुंनो सोलोङै रोखथारै बिनि साग्रि कुबुङैनाय जों तिनि सामुं ताङै मा फुनलायसिनाय जों नास्रे लायनाय बबा मय पार्टी खालायो मय पार्टी खालायो बत कसा कुफुर कर्मनि राजाया अ त्रिपुरा हानिसे राजा हा कथनि राजा हास्तेन राजाया ब सादिन त्रिपुरा वानसाको बाय राष्ट्रचन्द्र राजा अमनानि पाइथाको तेसा ककसार मुं যারা पलिटिकल लिडार त्रिपुरा सरकार एडिसी सरकार बर' बीजेपी सरकार तांथों मथा सरकार तांथों बर' एडिसीनि सरकार एडिसीआव जत लाख बरक दंमोनी एरिया दंमोनी बौनि काहामनि बै बर' संमा थांनाय एवं त्रिपुरा सरकार मानिक साहान थानि आने अनुरोध बहायनो बीजेपीनि हयतो सरकार ओंखाब किन्तु त्रिपुरा राज्यनि 40-45 लक्षनि सरकार अभायके जतन हामजागै राजानि तमहिक्लाय संमा थांनाय पाइथागो त्रिपुरा सरकार ताई एडिसी गभर्नमेंट आं कैसे कबुंनो मुसुमन काहायसे रवीन्द्रनाथ ठाकुरनि आसाम बार नेताजीनि आसाम बार न तैनाय स्कुलो अफिसो इन्स्टिट्यूशन सरकार प्रतिष्ठान शुद्ध बंद खाया किन्तु बन तैनाय हहम दंख्लाय पालन खायोंख्लाय एडिसी गभर्नमेंट थानि कबमु जत एडिसी आन्दार स्कुल दंमोनी अफिस आदालत दंमोनी बर अंतत 3 घंटा 1.5 घंटा जरा अ बुबाग्रनि सेलिब्रेशन तैनाय बर कक सालिथों सोरमिनानन बागै सरं मा फोरमायसों दाउ फाइतोंने न हायना आंजन खमत्रां माला कानखा चालायखा नंलायखा हम ददम आबैया बिनि तमुं बिनि सामुं बसाव बप्ति बिनि बखा बिनि वानसुमा आब जत्तन सिना बागै कैसा प्रोग्राम खाइथों नैन सरकारि भाबे बर अर्डार थों प्रति स्कुल अफिस जेकुनो इन्स्टिट्यूशन अब कैसा त्रिपुरा सरकार ताई एडिसी सरकारनो आं कैसा कबगो अमनानि कक कचार अमनानि कक कचार